पिटिसिए आन्दलन उदयाचल आन्दलननिफ्राय बांसिनै नोजोर बोनो हादों आरो गोग्गानानै दिनैनि सानैसो लिडारफ्रा। नोंथांमोना आबसुनिसो दैदेनगिरि, नोंथांमोना अराय समनि थाखाय आबसु नङाथ'। मानाव गेदेद उर्खाव गोरा ब्रह्म, रोनगोरा नार्जारि आरो माखासे गोबां दैदेनगिरिफ्रा, प्रमद बर'आ, इभेन बिथाङाबो बुंदोंमोन, बिटिआर सेपारेट स्टेटनि गाहायावबा जोङो सिगनेसार होनायाव गैथारा। बेफोर बाथ्राखौ बावफ्लानाय आनफर्सुनेट आरो आं कन्डेम खालामो बेखौ, आंनिफ्राय पार्सनेल कन्डेम खालामो नोंथांमोनखौल'। मानो होनबा बेखौ कन्डेम खालामनायाव नोंथांमोना दुखु मोनोबाबो आंहा जेबो, आंहा बर' फिसा हिसाबै आङो रायजो राजानि आसिरबाद लानानै बयनिबो नोंथांमोननि, इभेन नोंथांमोननि सापर्टारफोरनि आसिरबाद आं लुबैगोन। बेखौ आं बुंनानै आङो दिनै बर'फ्रा खौसेथिखौ बड'फायाबो लुबैदों आरो बर' रायजो राजाफ्रा खौसेथिखौ ओरैबायदि लुबैयो। नोंथांमोनासोना मुलाम्फा जायो राजनिथिक भाबै आरो नोंथांमोननि मुलाम्फानि आन्दोआवनो दङ मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाय, रायजो राजाफोरनि जिउ, रायजो राजाफोरनि बावसोमनायनि आन्दोआवसो नोंथांमोननि गोहो गोरा गारि मथर खारदों, नङा होमबा? गारि मथरखौ गाखोनो मोन्दों, नों न' बां लुनो हादों, धोन दौलद खामायनो हादों। गासैबो बेफोर धोन दौलदा मुंख्लंफोरनि जिउ बावनायनि फिथाइ। बेखौ जों जेब्लाबो ना नङा होननानै बुंनो हाया, मानोना नोंथांमोना बिटिसिआव बिटिसि जानायखायसो एमसिएलए जानो मोन्दों, 30था सिट रिजार्भ जादों जोंहा। बेखिनि दा गुबै बाथ्राया जाहैबाय खौसेथिया माबोरै फैगोन? नों सोंनायनि फिननायखौ आं दा होनोसै। खौसेथिया फैगोन जोंनि साफ्रोमबो गेदेर गोलावखौ खर' गंग्लाय अबलाइज जानांगोन। जेरै आं नाम लानोसै गासैखौबो आरो जेरै गिबियावनो खेबब्रैसो जालांबाय, बारबावबाय, आं नायफिनगोन। सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांनि अबदानफोरखौ बावो, पार्सनेल लालाय लायो राजनिथिक भाबै। जि मावबाय, जि मावनाबाय, जाथिनि थाखाय अबदान होबाय, बेखौ अबदान होआखै मानो बुंनो सानो? मानो क्रिटिसाइस खालामलायनांगौ? होबाय, बोराय बैसोसिमबो होबाय। दासिमबो बिथाङा बिटिआर एकर्डआदि नंखाय एकर्ड, बेखौ लानानै बिथांमोना इनिसियेटिभ लागासिनो दङ। बेखौबो रायजो राजाफ्रा दुखु मोननाङा। केससो जादों, जोंनि प्रटेकसनसो जागोन। सिक्स शेड्युलाव माबा मोनसे भुल जादोंबा कारेक्सनसोनि थाखाय हाइकर्टआव फैदों, नङा होमबा? बेखौबो नङा। गुबैयै जोङो बिथांमोन गासैखौबो मान होनांगोन। जेरै सिगांनि आगुनि चिफ बिथांखौबो मान होनांगोन। बिथांनि अबदानखौ माने आं बाख्नायफ्लानानै माबा मोनसे सुबिदा लानायथ' नंथारा। बिथांनि मावनायखौ सोर गाबोननि समाव बिथाङा बोरायनानै बे बुहुमनिफ्राय गोमालांबा सनानि हांखोजों लिरनानै दोनजागोन। माबोरै लिरनानै दोनजागोन? भारतनि संबिधानाव 8 शेड्युलाव लाबोदों, 22था लेंगुवेजाव लाबोदों। बे मोनसे जारिमिनारि, बेनो देरसिन बर' माहारिनि फिथाइ। बिनि थाखाय नोंथांमोननि बर' साबजेक्टआ एमए सिम थांनानै पिएइचडि सिम थांनानै पिएइचडि खालामनो हानाय इउनिभारसिटियाव पिजि कर्स खालामफैदों। मोनफ्रोमबो डिब्रुगड़आव इउनिभारसिटियाव दङ, गुवाहाटि इउनिभारसिटियाव दङ आरो गुबुन गुबुन कटन कलेज इउनिभारसिटियाव दङ। पिजि कर्स हिसाबै गोबां जायगायाव दङ आरो दंबावो बुंथ्र' हायै। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थाखाबायानोसै आरो CIL CII CIL Central Institute of Indian Language डिपार्टमेन्टआव जोंहा दङ आरो गोबां स्कपफोर मोननो हादों बिनि गेजेरजों। आरो बिनि आन्दोआवनो दङ गोबां प्रफेसार साख्रि मोननो हादों आरो गोबां बिथिङाव प्रजेक्ट, ट्रेन्सलेसननि प्रजेक्ट आरो सिआइएलनि आन्डाराव माखासे गिदिर गिदिर प्रजेक्ट आरो माइसुराव साख्रि मोननो हादों। सिक्स शेड्युल जानायखाय बड' साहित्य एकाडेमि एवार्ड मोननो हादों। बायदि बायदि बिथिङाव 8 शेड्युल जानायखायसो बे सुजुग सुबिदाखौ मोनदों। 8 शेड्युल जानायनि आन्दोआव सोर दङ? रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि आन्दोआव रमान स्क्रिप्ट जायफ्रा आन्दलन खालामदों, जिउ बावदों, बिथांमोननि अबदान दङ। लिरगिरिफोरनि अबदान दं, बै समनि लिरगिरिफोरनि, बेयाव गोबां लिरगिरिफोरनि अबदान, गासैनिबो अबदान दङ, नङा होमबा? बिसोर लिरनाय कारिकुलामाव लाबोबाय। बेखायनो दिनैनि दिनाव बिथांखौथ' 2003आव लाबोनाय हिसाबै बेनो सबसे गिदिरसिन जोंनि बर' जाथिनि समायना सनानि थिंख्लि मोनबोदों आरो बर' रायजो राजाया बिराद गिदिर सनानि थिंख्लि मोनबोदों। बे सनानि थिंख्लियाव दै लुनानै मानाव गेदेद सिगांनि हाग्रामा महिलारि बिथाङा आरामसे गोथार दैखौ दा लोंगासिनो दं। आरो गोबां साहित्यिक, गोबां बर'नि लिरगिरि, गोबां बर'नि साख्रिआवला बिथांमोना। आरो देरसिन बाथ्राया जाहैबाय सिक्स सिडुलाव मोजां मोजां साख्रि मावग्रा, नङा होमबा? इनकाम टेक्स एक्जेमसनबो मोनदों जोंहा। बेनिफ्राय आरो मा नांगौ? रां जोंहा मुलाम्फा जादों। टेक्स एक्जेमसन जोंहा सिक्स सिडुल नालाय, सिक्स सिडुलाव टेक्स एक्जेमसन जायो। आरो बिनि सायावबो जोंहा स्टाडि गोनां खोथा दं। आरो बेफोरबायदि दा बेखायनो गेदेर गोलावखौ मानो थाखाय मान होनांगौ? जों मानि थाखाय गावजों गाव मुं सुलायनाङा, नङा होमबा? आरो मोनसे समाव जोंना सोरखौ मान होबावनांगौ आं बुंनोसै। आरो गासैखौबोथ' मान होखानांगौखा। रन्जित शेखर मानाव गेदेद फार्मार गभर्नर जालायनाय, एनएसजिनि डिजिपि जालायनाय, डिजि जालायनाय, बेफोरबायदि गिदिर गिदिर सिआरपिएफनि डिजिपि जालायनाय, बेफोरबायदि इमान जोंनि थाखाय हाथरखि, बर' माहारिनि गोग्गानाय लाबोयो। आरो माने उमुख होननाय लोगो लोगो गोग्गानाय मोनसे। बै समाव हरिशंकर ब्रह्म चिफ इलेक्सन कमिसनार जाबोलायनाय, बेफोरबायदि बर'नि गेजेराव गोग्गानाय लाबोयो। बिथांमोनखौ जोङो जोंनि बर'नि ओरैबायदि मान मरजादा होनांगौ, मान मरजादा होनांगौ। बिसोर जोंनो मानो होनबा गोग्गानाय लाबोदों। गंसे गामियाव सासे मोजां गिदिर डक्टर जानाय माने बिराद गोग्गानाय, मोजां सासे मा जानाय माने गोग्गानाय। दा बेफोरखौ जोङो जोंनि जायफोर फल'वार, इउपिपिएल फल'वार, आबसु फल'वार, बिपिएफ फल'वार, जों बे फल'वारफ्रा स्टाडिसो खालामनांगौ, बबेया नंगौ, बबेया नङा। दिनैनि दिनाव बे बुस्थुखौ स्टाडि खालामनांगौ। दिनै जोंखौ आं रायजो राजाजों मोनसे बाथ्राखौ बुंनो, आरो आं दिनैनि दिनाव एसे गोसारला गोसारलि रायलायदों। दिनैनि दिनाव बर'फोरखौ जोंखौ कलमनि दावहायाव फेजेननो नाजागासिनो दङ। दा खोलोमनि दावहायानो जाहैबाय जोंखौ बिटिआर एकर्डआवनो आराम्भ खालामजेनदों। आं बेखौ मानाव गेदेद दानि सिइएम बिथांजों फनाव अलरेडि आङो बै समावनो 13 डिसेम्बर मोनायावनो आङो बिथांजों रायज्लायनानै एलार्टखौ होखानाय जादोंमोन। दा बेखौ बिथाङा रिमाइन्ड खालामनाया मोजां। आं खोन्थाया, आंनाव दंबाबो आं रायज्लायदों, मा रायज्लायदों गाव गोसोआव रोखा रोखा दंखाजोबो। मा खालामनो नागिरदों? आं बुंदों, कलमनि दावहायाव नोंखौ फेजेननो नागिरदों। जोंखौ बिटिसिखौ होफ्रांदों साननानै गुबुना जोंखौ मेगन सानानै दङ। दा बे मेगन सानायखौ जोङो आरो गुबुना जोंखौ गावस्रा गावस्रि खालामनो नाजागासिनो दङ। जोंखौ गाव जों खौसेथिनि जायनि गुबै खारनानो बेबो जे गुबुना जोंखौ खैसाराव खोलैयो। बे खैसाराव जों नाङो। खैसार माने मोनसे फान, नङा होमबा? बेयाव जोङो खैसाराव गोलैफ्लाङो। खैसार सानायाव जों गोलैयाबानो जोंहा जाया, नङा होमबा? जोंखौ गाज्रिया एटाक खालामनो हाया। गाज्रिया माब्ला एटाक खालामो? नों खैसाराव साबाय, नों मोजां नायनानै थाबायासै। दा मोजां हान्थिनानै थाबायनांगौ ना। दा हान्थिनानै जोङो थाबायनो रोंला, खैसाराव गोलैबाय। नै सुथुरा उमुख उमुगासो फानखौ सादों, उमुगासो सादों, नङा होमबा? गावजों गाव बे मोनसे गाज्रि थासारि। बे मोनसे खौसेथि गैयिनि गुबै खारना गुबुननि खैसार, लोगोसे जोंनि पावार। बे मोननैखौ ज्राब गारनानै बेखौ ज्राब गारनांगोन। आरो ओमफ्राय आङो मोनसे आरो गुबै बाथ्राखौ बुंबावनो, एखेबारे रायजो राजाजों आं रायज्लायबावनि। आरो मोनसे बाथ्राखौ, जों बर'फ्रा माबोरैबा दिनैनि दिनाव थावरिगोन? थावरिगोना मोनसेल' राहासै, मोनसेल' राहासै। जोङो मोनखानाय गोहोखौ रैखा खालामनांगोन। मोनखानाय गोहोखौ रैखा खालामनोबा माबोरै रैखा खालामगोन? दिनैथ' गावस्राजोबनानै दङ राजनितिका, मोनथाम मोनब्रैयाव जों गावस्राजोबनानै दङ। जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा सोरबाबा राष्ट्रिय नेसनेल पार्टियाव दंहैयो, मोजां मोजां लिडारानो दंहैयो, नङा होमबा? सोरबा बिपिएफ जानानै दं, ओमफ्राय सोरबा इउपिपिएल जानानै दङ, नङा होमबा? दाना जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्रानानै दङ। गावस्रा एसेल'खासो, जखायसेल'खासो जोंनि मानसिफ्राथ'। गावस्रानानै जों मा खामानि मावनो हागोन? जेबो मावनो हाया, जेबो मावनो हाया जोङो। जों माखौ गिदों? दिनैनि दिनाव मानगोनां दानि प्रेसिडेन्ट चिफा माखौ गिदों फालाय? कनसेन्सास जा, नोंसोर रायलाय। दोल दोल गिगोन, गाबोननो गिखांगोन। बिसोरजों जानाय नंला, बिसोरखौ थगायनो हाला। नोंसोर ज' जानानै लटारि गेलेनानै नोंसोरो चिफ जा। खौसेया बबेयाव फैया बेलाय? नों माहाजोन जामालाय नों देनां लांफानो हागोन नामा? बिराद माहाजोन जानानै रावबो धोनखौ लांफानो हाया। बर' रायजो राजाफोरनोनो बे बुस्थुआ, बर' रायजो राजानि, आइ आफानि रावबो बे गोजोन थासारिखौ लुबैनानै नोंथांमोना बयजोंबो रायलायनानै मा खालामनांगौ? दिनैनि दिनाव कनसेन्सास जानांगौ। बर'नि लिडारफ्रा ज' जानांगौ। मानो गुबुनखौबा जों आथिं हमनो हायो? आंथ' नुदों मिडियायाव बिराद गुग्रुब गुग्रुब खुलुमदों से माबायाव फैनायाव, बै माबा सार्किट हाउस क'क्राझाराव। जोंनि असे बिमा बिफाखौ जों खुलुमनो लाजियो, जोंनि असे बिदा बिर जोहोलावखौ जों खुलुमनो लाजियो, खिन्थु गुबुनखौ सुजुग सुबिदाखौ बेनो होथारसिगोन जोंनो गुग्रुबा गुग्रुब खुलुमनाय। आं लाजिखादों, जाय गोदोबो जोंखौ खैसाराव खोलैदों, दाबो खैसाराव खोलैगासिनो दङ बेफोरबायदि आरो। जायखिजाया दुखु मोननाङा, आंगोनि नोंसोर आंगो, आंनि गासिबो आंगो, बर' रायजो राजायाबो आंगो, नोंसोर आंनि आंगोनि आंगो। आंखौ नोंसोर एखे दुखु लानाङा, नोंसोर खौसे जा, नोंसोर जेरैखि जाया देरहासार जागोन। राजनैथिक भाबै नोंसोर आसाम पलिटिक्सआवबो नोंसोरो डिपुटि चिफ मिनिस्टारखौनो लानो हानाय केपासिटि जागोन। नोंसोरो ज' जा, नोंसोरो साथाम नङा साब्रै मन्थ्रि होनांगोन नोंसोरनो, साबा मन्थ्रि होनांगोन नोंसोरनो। नोंसोरनो जाबाय था, ज'ल' जा, नोंसोरो ज' जा, लाजिनांगौ गैया। मा आइडिअलजिकेल प्रिन्सिपल बेलाय? रिजनेल पलिटिक्स, नेसनेल पलिटिक्सआवथ' सोनानै लाबाथाय सोनानै लाबाय। बुजिदो रायजो राजाफोर, बै समनि थासारिनिफ्राय गाज्रि थासारियाव फैगोन। आं बेखिनिखौ खौसेथिनि गुबै मोन्थोरखौ आंनिफ्राय मोन्दांथिनिफ्राय बुंबाय। जै बर' हारिनि। माबाफोर माने गोरोन्थि जादोंब्लाबो आं बिनि सायाव सोदांनानै उननि बेलायाव बुंनो थाखाय आङो सुजुग सुबिदा रायजो राजानिफ्राय लुबैनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय। जै बर' हारिनि जै। खुलुमबाय। गिबि गिबियावनो आंगोनि बर' रायजो राजाफोर आरो गोबां गोरों गोराफोर दङ, बिनि सायाव गोबां माने स्टाडि खालामबाय, गोबां लिरलांबाय। गिदिर गिदिर बर'नि लिरगिरिफ्रा खौसेथिनि बागै बा आन्दोआव मानि थाखाय जों बर'फ्रा खौसेथि जानो हाया, बिनि आन्दोआव मा जाहोनफोर दङ, बिनि सायाव आंबो गोबां बिजाब फरायबाय, गोबां एफा एनैबाबो आंबो मोनथिगौ गोबां रोखोमनि आरो जारिमिनखौ लाजोबनानै आरो सिखोना जोहोलावनि आङो फंसे बाथ्राखौसो आं आवरायनानै बर' रायजो राजाफोरजों सेयार खालामनो सानगोन। आरो आङो गिबियावनो बै समनि सतिस प्रमद चन्द्र ब्रह्मनि बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोर, माने गुबैयै आं ओरैखौ सानदों आरो आं जेब्ला फरायदोंमोन बै सम कलेज फरायजेनबा, जोहोलावफोरखौ जों मान होनांगौ, गोरोंखौ जों मान होनांगौ, देरसिनखौ जों मान होनांगौ, बेखौ जों फोरोङोमोन। आरो आङो बेखौ लानानै आं फंसे माबाखौ बर'फोरनि दुखुनांथाव जारिमिन जालांनायखौ आङो आवरायनानै फरायनानै आङो बर'फोरनि खौसेथिनि बागै गुवारै रायलायनो लुबैगोन आरो रायजो राजाफोरखौ। बै समनि माने जोहोलाव बै जोहोलाव दैमालुनि साव होलांनायखौ आं स्ल'कखौ फरायग्रोनानैसो आं माबागोन आरो आं बिनि सायाव गुवारै माबागोन, आं रायलायनो सानदों। सुंद'यै आङो जाय साव होलांदों बेखौल' आं फरायगोन। रायजो राजा नोंथांमोन, नैबेहाय बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोर, बेयावनो ससे खोन्दोसे लिरलांनाय साव होलांनायखौ आं फरायगोन आरो। आइखां बायखां थैनाय समाव जोहोलावा दुलाराय बर' हारिखौ गिलु बालु साव होलांदों। गाव गावनि बिर बिरंगनाफोरनि मल मिथिनो रोङै हिंसाखुरिया बर'नि गेजेराव जेब्लाबो जोहोलाव गेदेर दा उजिथों। आं खर'जों थैनाय बायसा बर'फ्रा हाजो खर'थिं खारखो खारखो थैनांथों, थैनांथों। बेखौ सतिस चन्द्र बसुमतारीनि लिरनायाव बै समनि जोंनि बिर जोहोलावखौ मान होनो रोङै बे आखुथायनि फिथाइ महरै जों दाबो जोंनि गेजेराव बे सावजों लोगोसेनो गुलाय गुजाया बै समनिफ्रायनो जाबोदों। पिटिसि आं बुंनोसै, बिनि सिगांनिफ्रायनो आरो बै पिटिसिए आन्दलन, उदयासल आन्दलननिफ्राय बांसिनै नोजोर बोनो हादों आरो आंनि स्टाडिनिफ्राय बे। ओमफ्राय जोहोलाव दैमालु बिद्यासागर नार्जारिनि लिरनायावबो दं आरो बिनि सावखौल' आं फरायगोन। बेयावबो आं फरायजोब्बायबाबो आं साव होलांनायखौ फरायनो लुबैदों। मानो होनबा जों बर'फ्रा जेब्लायबो जोहोलावखौ मान होनोदि रोङा, मानबोदि होनो गोसो जाया, गासैबो गेदेरानो उन्दैबाबो गिदिर बेखौ। आरो आरोबाव आङो आं फरायनो लुबैदों आरो बेखौ। दैमालु मा बुंनो नागिरदों? जेब्लाबो दुखुनांथाव बाथ्रा। बिदिनो आंबादि जोहोलावखौ सिथारनो नागिरबाय, आंबादि जोहोलावखौ सिथारनो नागिरबाय, बेखायनो बिदि बिबानारि फोलेरखौ आं सावहोनोसै, बिबानारिनि फोलेरखौ आं सावहोनोसै। दिनैनिफ्राय कासारिनि गेजेराव जोहोलाव जोनोम जानाय नंलिया। आं होनाय सावआ थाब जोबनाय नङा। जेब्ला गोसोम दाउखाया गुफुर जागोन, गुफुर दाउब'आ गोसोम जागोन आरो बुरलुंबुथुर दैमाया उल्था बोहैगोन, होमब्लासो आंनि सावआ नांगागोन। जेसेबां दिन बेफोर जाया, एसेबां दिन कासारिनि गेजेराव खौसेथि फैनाय नङा, कासारि फोलेरनि मानसिया गोजौआव दावगानोबो हानाय नङा। बेखौ साव होलांदों। आरो दा गुबै बाथ्राया जाहैबाय बे जोहोलाव दैमालुनि साव, बिनि असिला लानानै जोंनि बर'फ्रा दाथ' जों बेखौ लिरनाय महरावसो मोनदों, राइटारफोरनि लिरनाय। गुबैयै बिनि ओंथिया जाहैबाय बर'फोरखौ आं सानो साग्रिद खालामनो थाखाय जोंनि लिरगिरिया लिरलांदों ना जारिमिनारि, बेवहाय जोंना साननांगौ गैया। आरो बेखौ जोङो आन्दोआव जोङो फोथायथारनांगौनिबो गोनांथिखौ जोङो जोहोलावफोरखौ मान होआ, मान होनांगौनि खाथिराव हयथ' लिरलांदों। जों बेखौ गोसो सिङाव लानांगौनिबो खोथा गैया, नङा होमबा? बे बुस्थुनि थाखाय जों खौसेथि जाया। जों खौसेथि जायिया दैमालुनि साव दं जोंहा, जोहोलाव बिर जोहोलाव, जोंनि बर'नि बिर जोहोलाव दैमालुनि साव दङ, बेबो नङा। गुबै खौसेथि जायिनि आन्दोआवनो जोंना थोजासे थोजासे जोंनि गेजेराव मा होननांगोन बेखौ, साननाय हनायाव थोजासे आबुं महरै जोंनि साननाय हनाया आबुं नङा, खंख्ला। जायनि जाहोनाव आं बुंनो नागिरदों पावार पलिटिक्स। पावारनि थाखाय आं सोरजोंबा थानाय माने बे जायगाखौ सासेयाल' लागोन, बे पावार, नङा होमबा? आं जुदि बेजों थांफायोबा बिनि उनावसो आं थानांगोन बा आंखौ मोनसे समाव जोख्लायगोन बे। खिन्थु बिनि आन्दोआव आं बुङो, बै समनि जि थासारि बेखौ नोजोरै होयोब्लाबो गोबांथार कन्ट्रभारसि स्टेटमेन्ट आं फरायनो मोनदों। नैबे ड्रिम फर उदयासल, बेयाव ड्रिम फर उदयासल कन्ट्रभारसि गोबां स्टेटमेन्टफोर दङ। बेखौ नायो, कन्ट्रभारसि नङाबो जानो हागौ, नंगौबो जानो हागौ। गोबां माने लिरनाय दङ, बे लिरनायखौ नायदों आं। बेहाय चरन नार्जारिनि मावलांनाय, बै समनि पिटिसिनि मावलांनाय, एबसुजों कनफ्लिक्टनि बाथ्रा। दिनैनि दिनाव बड'फानि आदर्शजों आबसुनि गेरेमसा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गेरेमसा महरै जोंनि माहारियारि आफाद, एबसुनि माहारियारि आफादखौ जोङो रावबो बर' फिसाफ्रा, रावबो सासेबो बर' फिसाफ्रा माने हेंथाबो होनो हानाय केपासिटि गैया आरो आबसुनि एगेन्स्टआव खामानि मावनानैबो रावहाबो मुलाम्फा जानायनिबो केपासिटि गैया। खिन्थु मोनसे बाथ्राखौसो आं बुंनो लुबैदों, बेखौ लानानै गोग्गानानै दिनैनि सानैसो लिडारफ्रा, नोंथांमोना आबसुनिसो दैदेनगिरि, नोंथांमोना अराय समनि थाखाय आबसु नङाथ'। नोंनि फिसाया आबसु जाफैगोन, नोंनि बाय बाहागिफ्रासो आबसु जाफैगोन। दिनैनि दिनावहाय आबसुनि बै समनि मोनसे गोहो गोरा आबसु दालांनायनि बेनिफिटखौ नोंथांमोना मोनदों जानो हागौ, नङा होमबा? बे नङा जे नोंथांमोना आं पावारनि थाखाय सोरबा उमुगजों थाया, उमुगजों थानांगौ, बेखौ आं बुङाखै। खिन्थु गुबै बेयावहाय खौसेथि लाबोनो हागोनानो, लाबोनो हानाय मानसियानो जाहैबाय मा? जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बे खौसेथिखौ बेले बेजेनि गेजेरावबो खौसेथिखौ लाबोफैदों मोनसे समाव। बे खौसेथिनि फिथाइखौ लासै लासै मोनै फैयै फैयै जोङो बिटिसिसिम सौफैदों दिनैनि दिनावबो। खिन्थु बै समनियावबो खौसेथि गैखाथारामोन, बै समावबो एखेबारे खौसेथि गैया बर' हारिया। दिनैनि दिनाव रोंखा राखा जाबाय, एसेबाबो रोंबाय राबाय। जों गुबुननि खैसाराव जोंखौ डिभाइड एन्ड रुल खालामबाय, बे जाथावना नङा। खारन बड'फानि बुंलांनाय बाथ्राया सेपारेट स्टेटहुडनि गाहायाव माब्लाबाबो एकर्ड जाया, खालामा। एबसुनि मट'आ बेनोमोन। आरो नोंथांमोन जायफोर मानाव गेदेद उरखाव गोरा ब्रह्म, रोनगोरा नार्जारि आरो माखासे गोबां दैदेनगिरिफ्रा, प्रमद बर'आ इभेन बे बिथाङाबो बुंदोंमोन, बिटिआर सेपारेट स्टेटहुडनि गाहायावबा जोङो सिगनेसार होनायाव गैथारा। बेफोर बाथ्राखौ बावफ्लानाय आनफरसुनेट। आरो आं कन्डेम खालामो बेखौ, आंनिफ्राय पार्सनेल कन्डेम खालामो नोंथांमोनखौल'। मानो होनबा बेखौ कन्डेम खालामनायाव नोंथांमोना दुखु मोनोबाबो आंहा जेबो, आंहा बर' फिसा हिसाबै आङो रायजो राजानि आसिरबाद लानानै बयनिबो नोंथांमोननि, इभेन नोंथांमोननि सापर्टारफोरनि आसिरबाद आं लुबैगोन। बेखौ आं बुंनानै आङो दिनै बर'फ्रा खौसेथिखौ बड'फायाबो लुबैदों आरो बर' रायजो राजाफ्रा खौसेथिखौ ओरैबायदि लुबैयो। नोंथांमोनासोना मुलाम्फा जायो राजनिथिक भाबै, आरो नोंथांमोननि मुलाम्फानि आन्दोआवनो दङ मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाय, रायजो राजाफोरनि जिउ, रायजो राजाफोरनि बावसोमनायनि आन्दोआवसो नोंथांमोननि गोहो गोरा गारि मथर खारदों, नङा होमबा? गारि मथरखौ गाखोनो मोनदों, नों न' बां लुनो हादों, धोन दौलद खामायनो हादों। गासैबो बेफोर धोन दौलदा मुंख्लंफोरनि जिउ बावनायनि फिथाइ। बेखौ जों जेब्लाबो ना नङा होननानै बुंनो हाया, मानोना नोंथांमोना बिटिसिआव बिटिसि जानायखायसो एमसिएलए जानो मोनदों। 30था सिट रिजार्भ जादों जोंहा। बेखिनि दा गुबै बाथ्राया जाहैबाय, खौसेथिया माबोरै फैगोन? नों सोंनायनि फिननायखौ आं दा होनोसै। खौसेथिया फैगोन जोंनि साफ्रोमबो गेदेर गोलावखौ खर' गंग्लाय अबलाइज जानांगोन। जेरै आं नाम लानोसै गासैखौबो, आरो जेरै गिबि गिबियावनो खेबब्रैसो जालांबाय, बारबावबाय, आं नायफिनगोन, सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांनि अबदानफोरखौ बावो, पार्सनेल लालाय लायो। राजनिथिक भाबै जि मावबाय, जि मावबाय, जाथिनि थाखाय अबदान होबाय, बेखौ अबदान होआखै मानो बुंनो सानो? मानो क्रिटिसाइस खालामलायनांगौ? होबाय, बोराय बैसोसिमबो होबाय। दासिमबो बिथाङा बिटिआर एकर्डआदि नंखाय एकर्ड, बेखौ लानानै बिथांमोना इनिसियेटिभ लागासिनो दङ। बेखौबो रायजो राजाफ्रा दुखु मोननाङा। केससो जादों, जोंनि प्रटेकसनसो जागोन। सिक्स शेड्युलाव माबा मोनसे भुल जादोंबा कारेक्सनसोनि थाखाय हाइकर्टआव फैदों, नङा होमबा? बेखौबो नङा। गुबैयै जोङो बिथांमोन गासैखौबो मान होनांगोन। जेरै सिगांनि आगुनि चिफ बिथांखौबो मान होनांगोन। बिथांनि अबदानखौ माने आं बाख्नायफ्लानानै माबा मोनसे सुबिदा लानायथ' नंथारा। बिथांनि मावनायखौ सोर गाबोननि समाव बिथाङा बोरायनानै बे बुहुमनिफ्राय गोमालांबा सनानि हांखोजों लिरनानै दोनजागोन। माबोरै लिरनानै दोनजागोन? भारतनि संबिधानाव ओइट सिडुलाव लाबोदों, 22था लेंगुवेजाव लाबोदों। बे मोनसे जारिमिनारि, बेनो देरसिन बर' माहारिनि फिथाइ। बिनि थाखाय नोंथांमोननि बर' साबजेक्टआ एमए सिम थांनानै पिओइसडि सिम थांनानै पिओइसडि खालामनो हानाय, इउनिभारसिटियाव पिजि कर्स खालामफैदों। मोनफ्रोमबो डिब्रुगड़आव इउनिभारसिटियाव दङ, गुवाहाटि इउनिभारसिटियाव दङ आरो गुबुन गुबुन कटन कलेज इउनिभारसिटियाव दङ। पिजि कर्स हिसाबै गोबां जायगायाव दङ आरो दंबावो बुंथ्र' हायै। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थाखाबायानोसै आरो CIL CII CIL, Central Institute Indian Language डिपार्टमेन्टआव जोंहा दङ आरो गोबां स्कपफोर मोननो हादों बिनि गेजेरजों। आरो बिनि आन्दोआवनो दङ गोबां प्रफेसार साख्रि मोननो हादों आरो गोबां बिथिङाव प्रजेक्ट, ट्रेन्सलेसननि प्रजेक्ट आरो सिआइएलनि आन्डाराव माखासे गिदिर गिदिर प्रजेक्ट आरो माइसुराव साख्रि मोननो हादों। सिक्स सिडुल जानायखाय बड' साहित्य एकाडेमि एवार्ड मोननो हादों। बायदि बायदि बिथिङाव ओइट सिडुल जानायखायसो बे सुजुग सुबिदाखौ मोनदों। ओइट सिडुल जानायनि आन्दोआव सोर दङ? रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि आन्दोआव रमान स्क्रिप्ट जायफ्रा आन्दलन खालामदों, जिउ बावदों, बिथांमोननि अबदान दङ। लिरगिरिफोरनि अबदान दं। बै समनि लिरगिरिफोरनि बेयाव गोबां लिरगिरिफोरनि अबदान, गासैनिबो अबदान दङ, नङा होमबा? बिसोर लिरनाय कारिकुलामाव लाबोबाय। बेखायनो दिनैनि दिनाव बिथांखौथ' 2003आव लाबोनाय हिसाबै बेनो सबसे गिदिरसिन जोंनि बर' जाथिनि समायना सनानि थिंख्लि मोनबोदों। आरो बर' रायजो राजाया बिराद गिदिर सनानि थिंख्लि मोनबोदों। बे सनानि थिंख्लियाव दै लुनानै मानाव गेदेर सिगांनि हाग्रामा महिलारि बिथाङा आरामसे गोथार दैखौ दा लोंगासिनो दं। आरो गोबां साहित्यिक, गोबां बर'नि लिरगिरि, गोबां बर'नि साख्रिआवला बिथांमोना। आरो देरसिन बाथ्राया जाहैबाय सिक्स सिडुलाव मोजां मोजां साख्रि मावग्रा, नङा होमबा? इनकाम टेक्स एक्जेमसनबो मोनदों जोंहा। बेनिफ्राय आरो मा नांगौ? रां जोंहा मुलाम्फा जादों। टेक्स एक्जेमसन जोंहा सिक्स सिडुल नालाय, सिक्स सिडुलाव टेक्स एक्जेमसन जायो आरो बिनि सायावबो जोंहा स्टाडि गोनां खोथा दं। आरो बेफोरबायदि दा बेखायनो गेदेर गोलावखौ मानो थाखाय मान होनांगौ? जों मानि थाखाय गावजों गाव मुं सुलायनाङा, नङा होमबा? आरो मोनसे समाव। जोंना सोरखौ मान होबावनांगौ आं बुंनोसै आरो, गासैखौबोथ' मान होखानांगौखा। रन्जित शेखर मानाव गेदेद फार्मार गभर्नर जालायनाय, एनएसजिनि डिजिपि जालायनाय, डिजि जालायनाय, बेफोरबायदि गिदिर गिदिर सिआरपिएफनि डिजिपि जालायनाय, बेफोरबायदि इमान जोंनि थाखाय हाथरखि, बर' माहारिनि गोग्गानाय लाबोयो आरो। माने उमुख होननाय लोगो लोगो गोग्गानाय मोनसे। बै समाव हरिशंकर ब्रह्म चिफ इलेक्सन कमिसनार जाबोलायनाय, बेफोरबायदि बर'नि गेजेराव गोग्गानाय लाबोयो। बिथांमोनखौ जोङो जोंनि बर'नि ओरैबायदि मान मर्जादा होनांगौ, मान मर्जादा होनांगौ। बिसोर जोंनो मानो होनबा गोग्गानाय लाबोदों। गंसे गामियाव सासे मोजां गिदिर डक्टर जानाय माने बिराद गोग्गानाय, मोजां सासे मा जानाय माने गोग्गानाय। दा बेफोरखौ जोङो जोंनि जायफोर फल'वार, इउपिपिएल फल'वार, आबसु फल'वार, बिपिएफ फल'वार, जों बे फल'वारफ्रा स्टाडिसो खालामनांगौ, बबेया नंगौ, बबेया नङा। दिनैनि दिनाव बे बुस्थुखौ स्टाडि खालामनांगौ। दिनै जोंखौ आं रायजो राजाजों मोनसे बाथ्राखौ बुंनो आरो आं दिनैनि दिनाव एसे गोसारला गोसारलि रायलायदों। दिनैनि दिनाव बर'फोरखौ जोंखौ कलमनि दावहायाव फेजेननो नाजागासिनो दङ। दा खोलोमनि दावहायानो जाहैबाय जोंखौ बिटिआर एकर्डआवनो आराम्भ खालामजेनदों। आं बेखौ मानाव गेदेद दानि सिइएम बिथांजों फनाव अलरेडि आङो बै समावनो 13 डिसेम्बर मोनायावनो आङो बिथांजों रायज्लायनानै एलार्टखौ होखानाय जादोंमोन। दा बेखौ बिथाङा रिमाइन्ड खालामनाया मोजां। आं खोन्थाया, आंनाव दंबाबो आं रायज्लायदों, मा रायज्लायदों गाव गोसोआव रोखा रोखा दंखाजोबो। मा खालामनो नागिरदों? आं बुंदों, कलमनि दावहायाव नोंखौ फेजेननो नागिरदों। जोंखौ बिटिसिखौ होफ्रांदों साननानै गुबुना जोंखौ मेगन सानानै दङ। दा बे मेगन सानायखौ जोङो आरो गुबुना जोंखौ गावस्रा गावस्रि खालामनो नाजागासिनो दङ। जोंखौ गाव जों खौसेथिनि जायनि गुबै खारनानो बेबो जे गुबुना जोंखौ खैसाराव खोलैयो। बे खैसाराव जों नाङो। खैसार माने मोनसे फान, नङा होमबा? बेयाव जोङो खैसाराव गोलैफ्लाङो। खैसार सानायाव जों गोलैयाबानो जोंहा जाया, नङा होमबा? जोंखौ गाज्रिया एटाक खालामनो हाया। गाज्रिया माब्ला एटाक खालामो? नों खैसाराव साबाय, नों मोजां नायनानै थाबायासै। दा मोजां हान्थिनानै थाबायनांगौ ना। दा हान्थिनानै जोङो थाबायनो रोंला, खैसाराव गोलैबाय। नै सुथुरा उमुख उमुगासो फानखौ सादों, उमुगासो सादों, नङा होमबा? गावजों गाव बे मोनसे गाज्रि थासारि। बे मोनसे खौसेथि गैयिनि गुबै खारना गुबुननि खैसार, लोगोसे जोंनि पावार। बे मोननैखौ ज्राब गारनानै बेखौ ज्राब गारनांगोन आरो। ओमफ्राय आङो मोनसे आरो गुबै बाथ्राखौ बुंबावनो, एखेबारे रायजो राजाजों आं रायज्लायबावनि आरो मोनसे बाथ्राखौ। जों बर'फ्रा माबोरैबा दिनैनि दिनाव थावरिगोन? थावरिगोना मोनसेल' राहासै, मोनसेल' राहासै। जोङो मोनखानाय गोहोखौ रैखा खालामनांगोन। मोनखानाय गोहोखौ रैखा खालामनोबा माबोरै रैखा खालामगोन? दिनैथ' गावस्राजोबनानै दङ राजनितिका, मोनथाम मोनब्रैयाव जों गावस्राजोबनानै दङ। जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा सोरबाबा राष्ट्रिय नेसनेल पार्टियाव दंहैयो, मोजां मोजां लिडारानो दंहैयो, नङा होमबा? सोरबा बिपिएफ जानानै दं, ओमफ्राय सोरबा इउपिपिएल जानानै दङ, नङा होमबा? दाना जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्रानानै दङ। गावस्रा एसेल'खासो, जखायसेल'खासो जोंनि मानसिफ्राथ'। गावस्रानानै जों मा खामानि मावनो हागोन? जेबो मावनो हाया, जेबो मावनो हाया जोङो। जों माखौ गिदों? दिनैनि दिनाव मानगोनां दानि प्रेजेन्ट चिफा माखौ गिदों फालाय? कनसेन्सास जा, नोंसोर रायलाय। दोल दोल गिगोन, गाबोननो गिखांगोन। बिसोरजों जानाय नंला, बिसोरखौ थगायनो हाला। नोंसोर ज' जानानै लटारि गेलेनानै नोंसोरो चिफ जा। खौसेया बबेयाव फैया बेलाय? नों माहाजोन जामालाय नों देनां लांफानो हागोन नामा? बिराद माहाजोन जानानै रावबो धोनखौ लांफानो हाया। बर' रायजो राजाफोरनोनो बे बुस्थुआ, बर' रायजो राजानि, आइ आफानि रावबो बे गोजोन थासारिखौ लुबैनानै नोंथांमोना बयजोंबो रायलायनानै मा खालामनांगौ? दिनैनि दिनाव कनसेन्सास जानांगौ। बर'नि लिडारफ्रा ज' जानांगौ। मानो गुबुनखौबा जों आथिं हमनो हायो? आंथ' नुदों मिडियायाव बिराद गुग्रुब गुग्रुब खुलुमदों से माबायाव फैनायाव, बै माबा सार्किट हाउस क'क्राझाराव। जोंनि असे बिमा बिफाखौ जों खुलुमनो लाजियो, जोंनि असे बिदा बिर जोहोलावखौ जों खुलुमनो लाजियो, खिन्थु गुबुनखौ सुजुग सुबिदाखौ बेनो होथारसिगोन जोंनो। गुग्रुबा गुग्रुब खुलुमनाय, आं लाजिखादों। जाय गोदोबो जोंखौ खैसाराव खोलैदों, दाबो खैसाराव खोलैगासिनो दङ, बेफोरबायदि आरो। जायखिजाया दुखु मोननाङा। आंगोनि नोंसोर आंगो, आंनि गासिबो आंगो, बर' रायजो राजायाबो आंगो, नोंसोर आंनि आंगोनि आंगो। आंखौ नोंसोर एखे दुखु लानाङा। नोंसोर खौसे जा, नोंसोर जेरैखि जाया देरहासार जागोन। राजनैतिक भाबै नोंसोर आसाम पलिटिक्सआवबो नोंसोरो डिपुटि चिफ मिनिस्टारखौनो लानो हानाय केपासिटि जागोन। नोंसोरो ज' जा। नोंसोरो साथाम नङा, साब्रै मन्थ्रि होनांगोन नोंसोरनो, साबा मन्थ्रि होनांगोन नोंसोरनो। नोंसोरनो जाबाय था, ज'ल' जा, नोंसोरो ज' जा, लाजिनांगौ गैया। मा आइडिअलजिकेल प्रिन्सिपल बेलाय? रिजनेल पलिटिक्स, नेसनेल पलिटिक्सआवथ' सोनानै लाबाथाय सोनानै लाबाय। बुजिदो रायजो राजाफोर, बै समनि थासारिनिफ्राय गाज्रि थासारियाव फैगोन। आं बेखिनिखौ खौसेथिनि गुबै मोन्थोरखौ आंनिफ्राय मोन्दांथिनिफ्राय बुंबाय। जै बर' हारिनि। माबाफोर माने गोरोन्थि जादोंब्लाबो आं बिनि सायाव सोदांनानै उननि बेलायाव बुंनो थाखाय आङो सुजुग सुबिदा रायजो राजानिफ्राय लुबैनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय। जै बर' हारिनि जै।